रायजोनि सुबुंफोरनो मागो दमासिनि अनथोब होगोन रायजोनि सुबुंफोरनो रायजो सरकारा 42,85,745 गोदान बिजाथिफोरा रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। जायफोर बिजाथिया दासिमबो रेशन कार्ड मोनाखै बिथांमोननि थाखाय बियो गोनांथार खौरां। मानोना 16 जानुवारिनिफ्राय गोदानै रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। रेशन मोनै लाख लाख गोरिब नखरनि सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। नंगौ 16 जानुवारिनिफ्राय 42,85,745 गोदान बिजाथिफोरा रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। रेशन मोननाय सानखालि नोंथाङा रेशन गलानिफ्राय माइरंखौ लानो हागोन। सिगांनि बोसोराव 2 लाख रां खामायग्रा सुबुंफोराल' रेशन कार्डखौ मोनोमोन। नाथाय दायो 4 लाख रां खामायग्रा नखराबो बेसेन नाङै रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। दानसेयाव 30,000 रां खामायग्रा बिजाथिफोराबो रेशन कार्डखौ मोनगोन। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 0 18193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।